गिबिसिनथारावनो सोरजिगिरि आफा इसोरखौ हाजासे हामबाय होनो बे भिडिअखौ नायग्रा बे इसोरनि बोसोनखौ खोनासंग्रा नोंथांमोन बयखौबो हाजासे हामबाय होनो इसोरा साफ्रामखौबो बोर होथों। फै दायो जोङो इसोरनि बोसोननि फारसे थांनि। आं बोसोनखौ फरायनो लादों फार्स्ट पिटारनि लिरनाय 3 अध्याय 3 आरो 4 पद। समायना खानाय हेबनाय सना रुपा एबा दाम गोसा हि गानफबनाय बेफोरबादिजों गावखौ समायहोआलाबानो अरायबो समायहोग्रा गुरै आरो सोद्रोमा जानायजों गाव गावखौ समायहोदो। इसोरनि सिगाङाव बेनो दाम गोसासिना। दिनै बे बोसोना लिरजादों जाहैबाय सासे बिहिफोरनि थाखाय। दिनै नों सासे बिहि जानायलाय दिनै समायहोदों गाव गावखौ गुरै आखल आखुफोरजों मोजां आखल आखुफोरजों, जायनि जाहोनाव दिनै बोसोनाव बुंदों सना रुपा एबा दाम गोसा हि गानफबनायफोरजों गावखौ समायहोआलाबा मोजां आखलजों गावखौ समायहोदो, सोद्रोमा जानायजों गुरै जानायजों गावखौ समायहोदो होननानै। अनजाग्रा बिहिफोर एबा बिमाफोर, दिनै खायफा जानाय लोंनाय अभाबनि थाखाय थाखा फैसा अभाबनि थाखाय खायफा हौवाफोरा एबा फिसायफोरा गुबुन दाबसे जायगायाव मावनो थाखाय थांनो गोनां जायो। नखरनि थाखाय, गावनि बिहिनि थाखाय, गावनि गथ' गथायफोरनि थाखाय। नाथाय दिनै खायफा बिहिफ्रा मा खालामदों? सना रुपा गानफबनायजों, गावखौ देलायफबनायजों, दाम गोसा जि जोम गाननायफोरजों, आखायाव गंसे मबाइल लानायजों, स्मार्टफन लानायजों जेब्लायबो बेस्थ'। हौवाखौ गोजानाव होनानै मिथिखाया होननानै गुबुन सेंग्राजों गुबुन हौवाजों मेसेज गेलेयो, लाइन मारियो, गुबुन हौवाफोरजों मोजां मोनलायो, गोसो थोलायो, फन रायलायो, लंपेन्टफोर गानब्रबलायनानै देलायब्रबनानै अबेबा भिडिअ हगारग्रा एप्सफोराव भिडिअफोर हगारो। देलायनाङा नङा देलाय, दाम गोसा जि जोमफोरखौ गाननाङा नङा गान, नाथाय सोरजोंबा लाइन मारिनो थाखाय नङा, सोरबा सेंग्रानो सोरबा हौवानो देखायनो थाखाय नङा, सोरबा सेंग्राखौ सोरबा हौवाखौ गोजोन होनो थाखाय नङा। नों सासे बिहि जानायलाय, नों सासे बिमा जानायलाय नों मोजाङैनो मिथिगौ नोंनि आखल आखुफोरा माबादि जानांगौ। लेथ्रा लेथ्रा चाट खालामगोन सेंग्राफोरजों हौवाफोरजों, समायैनो बेफोरबादिखौ सासे बिहि जानायलाय, गथ'नि बिमा जानायलाय। गथ' गथायफोरा मा खालामदों मा मादों जेबो थालानो गैया, मोनजादोंना मोनजायाखै, मोनलोंदोंना मोनलोङाखै जेबो उद्देश्यआनो गैया। जेब्लायबो बेस्थ' मबाइलाव, जेब्लायबो बेस्थ' भिडिअ बानायनायाव, जेब्लायबो बेस्थ' गुबुनजों लाइन मारिनायाव। फारसेथिं हौवाफोरा फिसायफोरा मावख्रुबबायगासिनो गावनि नखरनि थाखाय, गावनि गथ' गथायफोरनि थाखाय, गावनि बिहिनि थाखाय। नाथाय खायफा बिहिफ्रा मा खालामगासिनो? नों सासे बिहि जानायलाय, नों सासे बिमा जानायलाय नोंनि खामानिया बे मबाइलजों टाइम पास खालामबाय थानाया नङा, फेसबुकआव टाइम पास खालामबाय थानाया नङा, गावखौ उनथिं नायलाय सिगांथिं नायलाय देलायफबबाय थानाया नङा। नों सासे बिहि जानायलाय नोंनि खामानिया नोंनि नखरखौ लुखांनायासो, नखरखौ इसोरनियाव गथायनायासो। सानफा थोलो नों मबाइलजों दिन थांगोन, फन रायलायबाय थागोन, लाइन मारिबाय थागोन, गुबुनजों दावराव दावसि बदनाम बसियानो जोबनो थाङा। समायैनो सासे ख्रिस्टियान हिनजावखौ, सासे ख्रिस्टियान बिहिखौ, सासे बिमाखौ बेफोरबादिया। दिनै गथ'फोरखौ नोङो मोजां आखलसो फोरोंनो नांगौमोन, नाथाय नोंनो बेबादि लाजि रोङिबा गुबुनखौ बाद हो, नों गावनि गथ'फोरखौ नों मा फोरोंगोन? मानिगोन ने बेबादिब्ला? मोजां जागोन ने बेबादिब्ला? जायनि जाहोनाव बोसोन बिजाबनि लिरनाय 31 अध्याय 27 आरो 28 पदआव बुंदों, बियो लागारबो खामानियाव नांथाबबाय थायो आरो नखरखौ बेङो। बिनि गथ' गथायफ्रा मोजां मावनायखौ दिन्थियो आरो बिसायाबो बाख्नायो। आरो 29 पदआव बुंदों, बिसाया बुङो, गोबांथार मोजां हिनजावफोर दं, नाथाय बिनिख्रुइ नोङो मोजांसिनथार। दिनै गथ'फोरा सोलोङो गावनि बिमा बिफाखौ नायनानै, जायनि जाहोनाव खायफा फिसाजोआ गावनि बिमा बायदि एखे रायलायो, जायनि जाहोनाव खायफा फिसालाफोरा गावनि बिफाफोर बायदि एखे रायलायो। नाथाय नोंनो जुदि नोथि हिनजावनि बादि आखल दिन्थियोबा नोंनि फिसायाबो नोंखौ फोथायनाय नङा, आरो नोंनि थाखायनो नोंनि फिसाया, नोंनि नखरा अपमान मोननांगोन। गागिफोरनि गेजेराव नोंनि फिसाया असनमान जानांगोन। जायनि जाहोनाव बोसोनाव बुंदों, बोसोन बिजाबनि लिरनाय 31 अध्याय 11 आरो 23 पदआव, बिसाया बिखौ फोथायो आरो बिहा जेनिबो आंखाल जाया। गागिफोरनि जथुमायावबो बिनि बिसाया सासे मिथिसार जानाय मानसि जायो। बिनिखायनो अनजाग्रा बिहिफोर, बेफोरबादि गाज्रि हाबाफोरखौ मालाब्लाबो दामाव, बेफोरबादि लाजि सिं सिं हाबाफोरखौ मालाब्लाबो दामाव। मोनसे नखरा गोजोनै थायो सासे मोजां बिहिनि थाखाय, सासे मोजां हिनजावनि थाखायसो। हिनजावफोरा जाबाय, बिहिफोरा जाबाय नखरनि थरसे जोंबाय थानाय अलंबारफोर बादि। आरो आं साफ्रामबो हौवाफोरखौ एबा साफ्रामबो बिफाफोरखौ खावलायो,
नोंथांमोना मालाब्लाबो गावनि बिहिखौ गावनि हिन्जावखौ दा थगाय गुबुनजों गाज्रि सोमोन्दोआव थांनायजों गुबुनजों लाइन मारिनायजों गुबुनजों गोसो थोलायनायजों मोजां मोनलायनायजों गावनि बिहिफोरखौ गावनि हिन्जावफोरखौ मालाब्लाबो सैया दा खालाम बोसोनाव बुंदों इफिसियानि लिरनाय 5:25 पदआव बिसायफोर ख्रिस्ट'आ जेरै मण्डलीखौ अननानै गावनि जिउखौ होबाय बेबादिनो नोंसोरबो गाव गावनि बिहिफोरखौ अन आरो 28 पदआव बुंदों जेरै गाव गावनि मोदोमखौ अनो बेबादिनो साफ्रामबो गाव गावनि बिहिखौ अननो नांगौ जाया गावनि बिहिखौ अनो बियो गावखौनो अनो इसोरा आदमनि थाखाय सासेल' हौवाखौ दादों इसोरा आदमनिफ्राय गंसेल' खामिहाराखौ दिहुनदों नों बिहि थाखानानैबो गुबुनजों लाइन मारिबाबो गुबुनजों गोसो थोलायबाबो नोंनि बेगेंनि बेगेङा नोंनि हाबा जानाय बिहियानोखा नों बेफोरबादि मावनायजों नों गावनि नखरखौसो सिफायनानै लानाय जागोन नों बेफोरबादि मावनायजों नों गावनि नखरखौ धंस खालामनानै लानाय जागोन नों बेफोरबादि मावनायजों गावनि मान सन्मानखौ खोमानानै लानाय जागोन बिनिखायनो अनजाग्रा हौवाफोर अनजाग्रा फिसायफोर नोंसोरो गाव गावनि बिहिखौ गावखौ बादि अन गावखौ बादि मोजां मोन खालि मोजां मोनलायनाय समावल गोसो थोलायनाय समावल मोजां गोदै बाथ्रा बुंनायफोरजों नङा नाथाय हाबा जाखांनायनि उनावबो गथ' गथाय जाखांनायनि उनावबो बेफोरबादि मोजां मोनलायनाया बेफोरबादि अनलायनाया अरायबो थाथों जायिखौ फोरोंनांगौआ हौवानिसो दायथ' हौवानिसो बिबान बुजियिखौ बुजिहोनांगौआ हौवानिसो बिबान जुदि बिहिया जुदि रोङाखैबा बुजियाखैबा बेखौ गुरै रावजों गुरै बाथ्राजों फोरोंनांगौआ नोंनिसो दायथ' नै बिमा बेबायदि नङा बेबादिसो नै खोनासं बेबायदि नङा बेबादिसो बे जायाखै बिदिसो खालाम होननानै नाथाय नोंनो जुदि गुबुनजों लाइन लानानै गावनि बिहिजों नांलाय खमलाय खालामबाय थायोब्ला सैया खालामबाय थायोबा साव मोनगोन नोङो इसोरनिफ्राय बेबादिब्ला नोंनि बिहिया लेखाफरा गोरोंबाबो लेखाफरा गोरों नङाब्लाबो नोंनि फिसाया लेखाफरा गोरोंब्लाबो लेखाफरा गोरों नङाब्लाबो नाथाय अनलायनांगौआ सानैजोंनो खासो इसोरनियाव नांथाबनानै जिउ खुंनांगौआ सानैजोंनो खासो जिउ जोबजासिम बेसे खुसि बेसे गोजोननाय जुदि सानैनि गेजेराव अनलायनाया थायोब्ला बुजिलायनाया थायोब्ला नांगौ ना बेदरखौनो दा मोनजाथों नांगौ मोजां गाननाय जोमनायानो दा थाथों नांगौ धोन सम्पति थाखा फैसायानो दा थाथों नांगौ मोजां न' बाङानो दा थाथों नांगौ गारि मथरानो दा थाथों नाथाय अरायबो गोजोननाया थाबाय थागोन इसोरा साफ्रामबो बिहि फिसायखौ बोर होथों आरो अरायबो दैदेनफ्लायथों हामबायसै आमेन।